खुलुमबाय एन्ड हे माइ डार्लिं साबस्क्राइबार्स, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय एन्ड हेपि मागो दमासि। दिनै जाबाय दलबाद जानाय आरो बयबो माने जानाय लोंनायाव बिजि, खिन्थु जोंहा रानिया लोमजादों, बेनिखायनो रानिखौ डक्टरनाव लांनो नागिरदों। थुथु थुथु जाबाय आरो। नाहरसो नाय नाय आगोलो बिथिं नाहर गोग्लैगोन। नाय नाय टाटा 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 खाम खामा टाटा खामनो इस्सा गैया। गोग्लैगोन गोग्लैगोन गोग्लैगोन। हे लोगोफोर, आब'मोना डाक्टरनाव थांबाय, दा आंबो ओंखाम जाखांनानै न'आव थांफिननोसै। ओमफ्राय नै मिथाइ होदों आब' गिदिर खासेया, जों थांनोसै। दुब्लि दुब्लि फैदो। ओइ नै मोनफैबाय जोंनि गामि। ओमफ्राय बे मुनुमोननि गामिया। लोगोफोर, आं जेकेटखौ बेफोरबायदि गानदों, मानो होनबा बिराद थान्दा ना। ओमफ्राय जेकेटखौ गोदोनायालागै ओरै गोजौ खालामनानै लायोबा माने थान्दायाव खम मोनो आरो बारखौ हमथायो नालाय मोजां मोनो। बेनिखायनो आं कालार सालार थिखांजोबनानै लायो। सोरहानि बोरमालै? कुमना मुबे? ओइ बे बे नोंनि? ओमफ्राय नैबे सोरनि? इयो इ आदानि। ओइ बे नोंनि? माखौबा फिथा जादोंना जाया? फिथा जादोंना जाया? नै लोगोफोर, आंहा गामियाव मोनफैबाय नालाय बेदर दाननायफोरखौ नुफैलायबाय। बयहाबो दानदों, जाय जाय फिसिदोंमोन जमायाव। ओमफ्राय जोंहा गैया आरो, सिगांसो फिसिदोंमोन आइमोना। ओमफ्राय गामियाव सफैनाय लोगो लोगो नायदो नोंथांमोना गामिनि नुथायफोरखौ। ओमफ्राय गथ'फोरा नै फिसा थिख्लुख्लु भेलागुर बानायना दोनदों आरो बिनि खाथियाव बिसोरो रिहार्सेल खालामगासिनो दोङो। जोंनि गामियाव बाथौ फुजा जागोन नालाय बेयाव मोसानो थाखाय। दे जादो, दे जादो, दे। बिबै बेदरा अमा गैया जोंहा, एबार जमानि बायनायसो बेलेगनिफ्राय। बेनिफ्राय नैबे देमस्रि, हाय देमस्रि, हायेन हाय। हाय लोगोफोर, दासो न' सफैदों। ओमफ्राय बेदर लानानै फैबाय। फिथा सावनाया सावखांबाय मैयाना आधाखौ, ओमफ्राय दिनै थाइनैसो सावबावनो लागा दं, बेखौ सावखांबा जोब्बाय। मा मैगं नोंसा? मा मैगंलै? अमा अमा ओइ सबायजों बयलार संदों। बा सबायदो बयलार। इ अमा जाखांबाय अमाखो। मा खबर सिनाय मोनो? मोजां नाया। बेङाया जाराया हामा मागौनो हामा। बेदर जादो, फिथा जादो, मा हामा माथि हामा जाखो? जाखांनानै मानो सानै समाव बाथुलाया। बादुला नै नै। Good night, good night. बेदर एवगासिनो जोंबो, ओमफ्राय बिराद दावराव जागासिनो बायजोआव, मालायफोरा डिजे दामगासिनो, जोंहा डिजे गैया, खिन्थु बेलेगनि खोनाफैनाया बहुद खामावदो, बहुद खामावदो। बेलेगनिफ्राय खोनाफैनाया इन्टारेस्ट थिखांना होदो जोंखौ। बेखिनियानो लोगोफोर जोंहानि मागोनि बेदरा। बेखिनिया नङा, एक्सुवेलि सानाव जाखांबायना, सानावनो बुरजा संदों, मैगङावबो संदों, भाजाबो संदों, बेनिखायनो दा जानोनो गोसो गैला। बेखौ एवफ्रानासो दोनग्रोदों आरो लोगोफोरना, बेनि उनावसो जानो थाखाय संगोन। एबार खनसे बाराद्राय मागोखौ दुमदामै धुमधामै खुंनाय जायाखिसै आरो, मानो होनबा बाबाबो गैया, अमाबो बेमार जादों, ओमफ्राय रानि लोमजादों, बेनिखायनो गोसो गैयाब्लाबो जानांबाय आरो। इमान धुमधाम बयबो फालिगासिनो दङ, जों जायालासिनो थाबा आरो माबायदि जानो। बेयाव थावखौ होग्रोबाय एन्ड रान्दिनिया बिमा दिनै। ओमफ्राय देमस्रिया दिनै आइखौ माइनाव होननानै बुंदों। थावा मानो होदों? अमा इनि सायाव थावा बुरजा थांबाय, थिखांफिननो रोङि। दाना बेयाव पियासखौ होग्रोनानै लाबाय। थावखौ बुरजा जानायलाय साननियाबो थावा बुरजा जादों, बाबुआ संदोंमोन ना। बेनिखायनो थावखौ थिखांनानै नै बेदराव दोनफिनबाय। दा पियासखौ होबाय। बेदराव मेजेमा बुरजा नालाय मेजेमनिफ्राय थाव ओंखारखागोन। लोगोफोर, दिनै एसे सिम्पोल जागोन। बांद्राय फिथा बेदर जायै जायै उदैया गाज्रि जाजोब्बाय। बेनिखायनो एसे सिम्पोल जागोन। बाराद्राय मसला माबा माबि जानो गोसो गैया। एसे थलुवा टाइपनि जागोन आरो सिम्पोलनो। खम मस्लाजों संनाय जागोन दिनै बेदरखौ। मस्लाया नैबे माबायाव दङ, थबसियाव। नैफोरनो आरो मस्लाया, बेलेग मस्ला गैया। बेयो जिरा, बानलु गोरान, हाइजें, सामब्राम, पियास। बेदरा जासिगोन, थैसिगोनलै, थैसिगोनलै। बाराद्राय संना लाब गैया, जानो इस्सा गैया। ओरैनो दिनै दलबाद जादों नालाय, बयबो फुरथि खालामदों, जादों, बेनिखायसो जानो नागिरदों। नङाबाथ' गोसोआनो गैला बेदर जानो। संख्रि एसे हरबाय। दहाय एवफ्रामनायावबो एसे होखादोंमोन, थेवब्लाबो एसे खम जादों नालाय बाहाय होबावबाय। दाना बेखौ एवफ्रामनायावनो हालदै सालदै होनानै एवफ्रामनाय जाखादों। दा बेखौ पियासजों एवबाय, मसलाखौ होबाय, दसे थानानै दै होनोसै। जाबायना? गुड मर्निं लोगोफोर, दासो सिखारदों जोङो। गुड मर्निं। ओमफ्राय मानसिफोरा बयबो भेलागुर सावखांजोब्बाय, जों मोनदिया सावनो आइजों आंजों। ओमफ्राय दासो साहा लोंखांबाय जों। आरो जोंनि उनाव आरो दासो सासे उथिबावदों, बेनो जाहैबाय नैबे। हे लोगोफोर, गुड आफ्टारनुन। दा जोङो ओंखाम जानो नागिरदों सानजौफुनि। मा मा संदों नोंथांमोना गावनो नायनानै ला। बांद्राय स्पेसियेल सङाखै। आंनि फंबाया थांदों ना लायनो, दाबो सफैयाखै। लोगोफोरनाव थांदोंनो, साहा लोंनो लिंदों, ओंखाम जानो लिंदों सोरबा लोगोआ। बेनिखायनो जोङो मा संबाय नोंथांमोननो दिन्थिनानै होनोसै। दिनैबो अमा। नैबे जाबाय सबायजों अमा, नैबे जाबाय माबा भाजा फ्राय। हे, कालारा माबायदि नुदों? भाजा फ्राय केमेरायाव बोरैबा नुदों। बेनिफ्राय अमा एवनाय। है लोगोफोर, मोनाबाय। आब' लानाव थांनो नागिरदों। ओमफ्राय लामायाव देमसि गसंनानै दङ। हायेन हाय। टाटा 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 टाटा। हे लोगोफोर, जोङो दा आब'मोनहानि न' मोनफैबाय। जों जनानै साहा लोंगासिनो दङ, साहा इन्जय खालामगासिनो दङ। नोंथांमोना नायदो जों मा मा फिथा जादों। बिराद बुरजा फिथा जायाखै एक्सुवेलि जोङो, सिम्पोल आरो जिहेतु रानिया लोमजाबाय नालाय सब माने माबानानै मोनदिया आरो बांद्राय खालामनो। फिथायानो जा, बेदरानो जा, फुरथियानो जा। दा खिन्थु जोंहा रानिया हामबाय। दिनै रानिया पेसेन्ट नङा, डक्टर जानानै दङ बियो दिनै। आं नोंथांमोननो दिन्थिनि। ओइ, जोंहा रानिया डक्टर जानानै दङ, डक्टर डक्टर। बाथौ फुजायाव मोसागोन। ओइ! हाग्रामा नैनि बिना बिफं, इ बिब', इयो बिफं। ओमफ्राय आरो सासे फैबावदो सासे, इयो टिकुमुनु, इयो गलुनि बिमायंनि फिसाजो न गलु। लोगोफोर, दिनैनि थाखाय बाय बाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। हेपि मागो। Yay!